मिया 24 घन्टानि बन्द पालाया थाङै कमलपुरनि शान्तिर बाजाराव तुंफ्लाजा खालग सिलाइगुलि नांखा अजित देबबर्मा मुङै बिसि ब्रैजिबा उमरनि खरकसा सिख्ला ताकुगनि याकुङाव गुलि नाङै कालाइजाक बन दलाइनि जिल्ला हासपातालाव तुबुइ साग नायजागि दङ फेबा अ पार्टी मुंनो ती दाबसे जति हापांनि बखाति केबो थाङै नायाखो गुलि साबो कखा आबरनो नायसेना बागै फाना थांयाखो आबगै ताबुक आ पार्टी मुंनो ती दलाइ हासपातालाव नायनो थांनाय आम्बासा वाइ टेबनि आदंरक अजित देबबर्मानो नायै अ पार्टी मुंनो दालाइखे जाजागियानखा ताइ हापां जायखे नायै साबो सिलाइको खाबोनो माजारानान बागै सानलाइखा गलाय हस्पिटालाव फायनाय मैयागल एक्चुअली मियानी घटना तिनी शान्ति बाजाराव तिनी रोड ब्लक खाले तिनी बंगने सिगांगो मिया तो बद्दा सारातिब्रा साइमन बद्दा दागजा सिविल सोसाइटी नि तिनी अ जगाव थां तिनी दुकान आरो दुकान पार्ट रक बद्दा बानिया ओइ किसेसा सिगां खुलक मान बागै अब कयटा कक सालाय तिनी ओ दाकार सपा आंलायखा आरो भाइलेंस नायखा घटना घटना आंलाय माने अन बागै गोबां जागा बरग थाङै ता खायदि ता खुलक दिनो बरग कक साखा सालाय तिनी अब हाय भाइलेंस संगा तिनी किन्तु अब हाय गोबां भाइलेंस घटना थांखा तिनी अ जागाव तिनी तामबुमु अजित देबबर्मा तिनी अब हाय गुला गुलिं तिनी याकंग गुलि नांखा अ गुलि नांथिनि ताबक जों कुलाय हस्पिटालाव फायनाय तिनिखा आम बागै जों नायदि प्रशासन रंबो ताफोर कुन स्टेप नाया और फाइबो नायफैया केबो जों आबरनो जों प्रशासन सानमु जों आबनो कमनो बाहायके साबो गुलि नां साबो कक आबस बरग किसा अबर बायोडाटा नाना निथु जों प्रशासन आबनो जों कयनाय जों सिनि पाब्लिक जों बाहायके तनिया जों आबनो स्टेप जों खायनो बागै जों अलरेडी जों प्रशासन बागै जों स्टेप नाय अब हाय कक खायनाय